वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जोङो दायो आब'मोनावसो दंफैयो आरो आलासि जानो फैदों आब'मोननि न' बियो ओइ सासे गेलेगासिनो क्रिसाया फैबाय थाल' सानदे फैबाय था नानि दं नानि उन्दै दं बिसिनावबो मा बबाव थांखो जेनिसाया जेनिसा जेनिसा ओइ फै फै सना फै फै थाथै हाननो नोङो थाथै हाननो फै फै ए थाङा थाङा माव माव आयौ आयौ माव माव मियाव दं फैदो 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 ओइ आब'जोंथ' आलासि जानो फैदों दहायनो फैदों आरो एसे गोबाव जाबाय थारुन ओंख्रि संगासिनो आङो दाउजों थारुनजों अमा सावगासिनो अमा बेदरबो मैथ्रुजों अमा बेदरबो मोनखांबाय अमा सावनाय जानोसै सासे गुमै फैबावगासिनो दं आरो दायो आं र' थारुन ओंख्रि एरहैग्रोन हा एसे एसे दंबावो लगायगासिनो बैलाय मा बै फोसावबावगोन होयो इथिं मोजां इथिं साया जासिगोन आरो इहायनो मोजां जासिगोन आं फैहां सावबावगासिनो फैयाबा जायो गावखौनो गोसोखांगासिनो सालनिखौ दाउजों नै अमा बेदरजों मैद्रु नैबे जाबाय टमेट' बाथोन वाव जानोसै जि गोथावनो जागोनसै जोंहा स्रोना जासिगोन गुमै मोना फैदो मा जानोसै ओरैल' नोङो गुसुदां फैदो फैदो मा जानोसै फैदो जाबाय जोंहा खोमसि नुनो खोमा एसे आं एसे गथ' फिसा सानैखौ जिरायगोन सानदां दाउ लकेलनि टेस्टआनो आलादा जाखायो आरो अमा बेदरनि टेस्टखौथ' दा बुंसै मैगं थाइसे गिदिर फिसा खालामनाय गोथाव जादों अमा बेदरजों मैथ्रुजोंनो आरामनो गुरै गुरै टमेट' बाथोन दैया मासि गुदुंलै आं लोंनो हाया आंहा बिदिखौसो मोजां मोनो ज्रेम ज्रेमनो नोंबो माइसि गुदुं गुदुं लोंनो हायो आं बायदिना बेयाबो साइनास प्रब्लेम दं दिनै सानडे दायो टाइमा 11:30 बारबाय आरो बारथायानो जानोसै खोमा ओंखाम ओंख्रि संखांबाय दायो जिबो सुखांबाय मेसिनाव माखासे ओमफ्राय सुनो दंबावो आरो माखासे आं दख'ना आरिखौहाय बेयाव दंखलाव सुसिगोन आरो दिनैहाय आंहा लाइबो दुन्दियाबो फोखांबावबायसो दुन्दिया बेगरखौ फोनानै दोनबाय दाख्लै दिन्थिदोंमोन ना नोंथांमोननो हा जावग्लिनाय बेवहाय न'आव जानो आन्था होननानै एसेहाय फोनानै दोनबाय आरो दायो रज'योना रज'आ नायनोसै फार्स्ट टाइम बिदि दुन्दिया बेगर फोफेरदों आं फार्स्ट टाइम आरो आंनो जावग्लिनानै आंनो फोबाय आरो साननै सोमनानै दोनदों आरो आइया हरनै सोमनानै दोन बेगरखौ होमबा थाब रज'यो होननायखाय ओमफ्राय आं मैया मंगलियानावहाय लाफाथ' नङा
लाइ बेगरबो लाना फैदोंमोन आरो ओमफ्राय आं सानबाय बेखौबो एसे फोफानो होननानै ओमफ्राय सोमनांगौ ना मानांगौ बेखौबा मिन्थिया आङो ओमफ्राय फोथ'वाखै आरो दायो ओमफ्राय बैथिंजाय इथिंजाय माखासे जायगा दं आरो इथिंजाय नैबे बेखिनियावहाय बेखौ हेन्ड ट्रेक्टरजों हालेवहोनानै बेयावबो माखासे लाफा आरि फोनो होन्दों आरो ओमफ्राय दा माला हालेवहोगोनथाय बेयाव हालेवखांबा बेयावबो फोफाजासिगोन आरो लाइआ आङो ओंखायनो दा सानबाय बेवहायनो फोफानो होननानै बैथिंजाय जायगायाबो फिसा नालाय दुन्दियानि आन्थाल' बिथिंजाय बेयाव हालेवखांबासो बेयावहाय आङो लाइ लाफा ओमफ्राय फोयोबा मुलाफोरखौ एसे होफानोसै खोमा मा माखौ फोनांगोनथाय ओरैनो स्पेसियेल प्लाना लाफानि आरो लाफाजों लाइजों लाफाखौबो जानो लुबैना आवगोलाव बिथिंजायनो फोनानै जाबाय थायोमोन आरो जोंहा ओमफ्राय दाना फोनाय जाला आरो दुब्लियावसो लामा बारनानै दुब्लियावसो बांसिन फोयो आरो ओमफ्राय फोदोंमोन नै एबारावबो ओमफ्राय मोजां जायाखैनो आरो सिगाङावनो एसे आवगोल टानावनो फोदोंमोन फार्स्ट सिजेनावनो ओमफ्राय ओंखाराखैनो रज'वाखैनो ओंखायनो दा इयावनो फोनोसै आरो मा लोगोफोर जोंना ओंख्रिया लाइ रन्दै होना संनाय लाइ बिदै ओमफ्राय फान्थाव बाथोन ओमफ्राय अमा बेदरजों पटल बिलाइ जानोसै मा खालामदों मा नोङो हा नों मा खालामदों मारै नायो दे खिथालाय दे नादो दे ओमफ्राय बाबाजों नोंजों जानोसै थांखुखौ दे नादो नै माबाखौ जाफाबाय जादो दे ओमफ्राय जाखांनानै नाबावसै आब' हामालिया जाथि सोलोङो नै बिफाया नाबाय थायोबा खाथियाव फिसाजोआबो थांखु नाग्रासो जाबावबाय आं हाब्लासो नुवाखै थाबायलायो नै लखबबाय मालाय नै नाबाय